खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सानाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों दा बेनिखायनो आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोखाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां होननानै मानो होनोबा नोंथांमोननि थाखाय बेयो मोनसे गोनांथार भिडिअ आं नोंथांमोननिसिम मैया मोनसे भिडिअ लाबोनाय जादोंमोन जोंहा जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोनाथ' गासैबो फर्मखौ मोनजोब्बाय जानो हागौ नोंथांमोना माने 10,000 रां मोननो हागोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय आं मैयानि भिडिअआव नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन आरो जुदि नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामनो चान्स मोनोबा एबा नोंथांमोनखौ जुदि बुङोबा फर्मखौ फिलआप खालामदो होननानै बुङोबा नोंथांमोना माबोरै फिलआप खालामनांगौ आं बिनि बागै खोन्थाहरदोंमोन आरो माखासे डिटेल्सखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन जेरै गथ'फ्रा खैजन जानांगौ बेजों लोगोसे हिन्जावसा गथ'फोर स्कुलाव थांनाया खैजन दङ बेफोरखौ बोरै होनांगौ बेफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन दा बेहाय नोंथांमोना माखासे गोबांथार माने कुइसन सोंहरदों आरो एबा नोंथांमोना गोबाङानो बुजिनानै मोनाखै जेनेबा दंफां गायनायनि सायावबो नोंथांमोना गोबाङानो बुजिनो मोनाखै जोंहाथ' मिथिखागौ दा नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जानांगौ मिथिखागोनथ' नङा मिथिखाबाय नोंथांमोना गासिबो नोंथांमोना बे माने सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ मोनगोन नोंथांमोना बे आमृत बिरसा आन्दलननि दंफां गायनाया थांनाय जानांगोन थाङाखैबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बेखौ आं खोन्थाहरबाय नाथायबा बेहाय नोंथांमोना गोबां बेखौ सोंहरदों आरो जेनेबा दानो जों दंफांखौ गायफिननांगौ नामा आरो मा दंफांखौ गायनांगौ बिनि बागैबो नोंथांमोना गोबांनो सोंहरदों बेजों लोगोसेनो जोङो एप्लाइ खालामनाय समाव बबे बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होनांगौ बेखौबो नोंथांमोना गोबांनो सोंहरदों आरो बेजों लोगोसेनो जेनेबा गथ' हिन्जावसाफोर गैयिफ्रा एप्लाइ खालामनो हागोन ना बेफोरबायदि माखासे नोंथांमोना सोंहरदों आरो दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरनो सानदों बेफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हाजोबसिगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना जोबजासिमल' भिडिअखौ नायलां आरोबाव आं नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाबावबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो गोनांथार भिडिअखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राखौल' खोन्थाहरखानोसै आं मैयानो नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबखाबाय फर्मखौ नोंथांमोना जुदि फिलआप खालामनांगौबा माबोरै फिलआप खालामनांगौ आं बिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबखाबाय दा बेनिखायनो आं बेहाय माखासे इम्पर्टेन्ट खोथा जायफोर खोथाखौ नोंथांमोना दासिमबो माने माखासे बुजिनो मोनाखै बेनिखायनो आं बेखौ खोन्थाहरनो सानदों दा बेहाय नोंथांमोना बे आमृत बिरसा आन्दलननि जै दंफां गायनाया फांनैथ' नोंथांमोना दंफांखौ गायनो मोन्दोंमोन नालाय दा बिनि फट'खौ नोंथांमोना साफायनांगोन ना आरो मोननै फट'खौ नोंथांमोना होनांगोन माने फांनै दंफांनिखौबो नोंथांमोना बे फट'खौ होनो नांगोन जेनेबा दंफां थैनाय जेनेबा थाङासैबा बिनि बागै आं एसे उनाव खोन्थाहरगासिनो दङ नोंथांमोना सिन्था खालामनाङा आं गिबियावनो बेहाय माबाखौ खोन्थाहरग्रोनो सानदों मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा दंबावो बेहाय बेंक एकाउन्टनि नोंथांमोना गोबांनो सोंहरदों आं बेखौ खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसे आधाराबो नोंथांमोननिया लिंक थानाय जानांगोन गिबियावनोथ' बेंकनि खोथाखौ बुंहरनो सानदों बेंकनिया नोंनिया गासिबो बेंक एकाउन्टआनो जायो जेनेबा सेभिंस बेंक एकाउन्टबा नोंथाङा गासिबो होनो हागोन जायखिजाया बेंकआनो जाया मानो बे SBIआनो जा आसाम ग्रामिन बिकास बेंक कानारा बेंक HDFC बेंक जायखिजाया सेभिंस बेंक एकाउन्टबानो नोंथांमोना होनो हागोन दे बे स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बिनिफ्राय मोनसे खोथाया इम्पर्टेन्टआ बेनो जाहैबाय नोंनि बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थाथारनाय जानांगोन दे बेखौ मिथिना ला आधारजों लिंक गैयाबा नोंनि बे बेंक एकाउन्ट नाम्बारा अब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननाय नङा बेखौ नोंथांमोना जायफोर लिंक खालामनाय लायाखै जेनेबा दाथ' जोंहा सम दं नालाय आधारखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाहैबानो जाबाय बेंकआव थांनानै बारा गोबाव सम लाया बियो सानसे साननै जायखिजाया दाथ' एसे गोबाव सम दङ नालाय नोंथांमोना थाबैनो बे खामानिखौ मावना लाग्रोथारबानो जाबाय नोंथांमोना आधारखौ बेंक एकाउन्टजों गोख्रैनो एबा थाबैनो नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना दासिमबो आधारखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामाखैबा दा बेथ' जाहैबाय जोंहा बेंक एकाउन्टनि खोथाखौ नोंथांमोना गासिबो दायो मिथिबाय जानांगौ दानिया फैदो जोंहा आं माबाखौ खोन्थाहरनोसै नैबेखौ माने गथ'फोरनि सायाव आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दे जेनेबा जों जायफोर बर'फ्राथ' बांसिन STआवनो गोलैखायो नालाय ST Hआव गोलैयो दा बेनिखायनो जों दा बेहाय बुंदों आरो ST जायफोर केटेगरियाव गोलैयो नोंथांमोननिया साब्रैसिमबा गथ'फोरा साब्रैसिम दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा साब्रैनि बारा दङबा गथ'फोरा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा दे बे स्किमनि थाखाय बेखौसो बुंदों जेनेबा बेहाय गथ' गोनां गैयै बेथ' माबाया खोथायानो गैला बेहाय जेनेबा जायफोरना गथ' गैया जेनेबा नोंथांमोना जेनेबा गोबां मानसिफ्रानो दा सिख्लाफोरबो थानो हागौ नालाय सोरबा हाबा जागोदानबो थानो हागौ सोरनाबा जेनेबा गथ'आ गैयाबो जानो हागौ नोंथांमोना अब्लाबो एप्लाइ खालामनो हाखागोन आरो बेहाय जेबो माबा गैया आरो कन्डिसन होनाय गैया नाथायबा साब्रैनिल'सो बारा जानो मोननाय नङा बेखौ बुंदों जायफोर नोंथांमोना जेनेबा साब्रै गथ'फोर दङबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो साबाबासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो गैयाबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो सानै साथाम गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाजोबो दा बेनिखायनो बेखौ गासिबो मिथिजोब्बाय जानांगौ नोंथांमोना माने गोबाङानो कमेन्ट खालामना सोंहरदोंमोन आरो गथ'फोरनि बागैबो दा बेनिखायनो दा नोंथांमोना गासिबो मिथिजोब्बाय जानांगौ दा बेनिफ्राय फैदो जोंहा बेहाय आरो गथ' हिन्जावसा बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बेखौबो माखासे मानसिफ्रानो गोबांनो सोंहरदों आरो माने दा बेहाय बुंदों आरो
स्कुल गोयिं बेहाय एज दङबा जेनेबा नोंहा जेनेबा गथ' फिसा दङबा बियो दायो स्कुलाव थांबाय बियो जेनेबा खैजन गथ' हिनजावसाया नोंनिया दायो स्कुलाव थाङो बिनि माबाखौ होनांगौ आरो जेनेबा सासे बेखौ आं एसे उनाव मोजाङै खोन्थाहरबावगोन र' नैबेहाय आं एजखौ नायनानै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोननिसिम नैबे सिगाङावनो थाबाय बियो बेखौ एसे मोजाङै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों बिनि बागै नोंथांमोना गोबाङानो माने कमेन्ट खालामहरबाय थादोंमोन दा बेनिखायनो आं बेखौ एसे मोजाङै खोन्थाहरथारनि नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना नायनो हागोन नैबेखौ नायबानो जाबाय बेहायनो फर्माव बुंखादों आरो नाम्बार अफ चिलड्रेन नोंथांनियाव जेनेबा गासै खैजन माबाफोर दं गथ'फोर दङ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय जेनेबा सानैबा सानै साथामबा साथाम गैयाबा गैया बेहाय जेबो लिरनाङा फर्मखौथ' नोंथांमोना फिलआप खालामखानो नाङा बिथांमोना सोंगोन बिअ बिथांमोना फिलआप खालामनो फैयोबा जुदि गैयाबाथ' बिथांमोना बेहाय जेबो फिलआप खालामनाय नङा बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय बिदि जोंहा नेक्स्टआव नैबे बुंदों आरो नाम्बार अफ गार्ल चिलड्रेन अफ स्कुल गोयिं एज 3 to 14 years इफ एप्लिकेबल जुदि दङबा सोंदों आरो जुदि गथ' हिनजावसा दङबा नोंहा बिनिफ्राय 3 बोसोरनिफ्राय 4 बोसोरनि गेजेराव बिथांनि बैसोआबा बिनिफ्राय बियो स्कुलाव दायो थांबायबा जेनेबा नोंथाङा साबैसे गथ' बेबादि दङ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय सासेबा सासे आरो गैयाबा गैया नोंथांमोना बेहाय जेबो होना इफ एप्लिकेबल दङबासो होननानै बेहाय बुंखादों आरो जेनेबा नोंहा दा फिसा हिनजावसा गथ' दङ बिनिफ्राय दा बिनि बैसोआ जेनेबा हमना ला 4 बोसोर जाबाय एबा 5 बोसोर जाबाय 6 बोसोरानो जाबाय एबा 10 बोसोर जाबाय दाथ' बे स्कुलाव थागोन नालाय दा बेहाय नोंथाङा सासेल' हिनजावसा गथ'आ दायो बेबादि बैसोआव दङबा 3 बोसोरनिफ्राय लानानै 14 बोसोरनि गेजेराव नोंथाङा जेनेबा हमना ला सानै दङबा सानै होबानो जाबाय हिनजावसा गथ'नि खोथाखौसो बुंदों जेनेबा हौवासा गथ'फोर गोजा नोंहा गासिबो 3 4 सिमखौनो हमना लाबाय हौवासाफोर गोजा ओमफ्राय बैसोआ बिथांनिया जेनेबा हमना ला 10 बोसोर जाबाय अब्ला नोंथांमोना बेखौ बेहाय होनो नाङा दै बेहाय हिनजावसा गथ'निल' खोथाखौ बुंदों नालाय दा बेनिखायनो बेहाय नोंथांमोना लिरनाङा जेनेबा गथ'फ्रा नोंनिया हौवासाफोर गोजाबा 3 बेहाय लिरना होबानो जाबाय नैबे नाम्बार अफ चिलड्रेनाव इफ एप्लिकेबल दङबासो जायफोर बिथांमोना गथ' गैया नोंथांमोनाथ' बे लिरनो नाङा बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिजोब्बाय जानांगौ बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना जेनेबा गथ' हिनजावसा दङ बिनिफ्राय बियो दायो स्कुलाव थांबायबा येस होबानो जाबाय जुदि थाङाखैबा नो होबानो जाबाय बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना जेनेबा गथ'आनो गैखायाबा बे गार्ल चाइल्डआनो गैखायाबा जेनेबा गथ' हिनजावसा गैयाबा नोंथांमोनाथ' बेखौ फिलआप खालामनाङा बेखौ नोंथांमोना जेबो दांना आरो बेखौ नोंथांमोना जेबो दायो टेनसनखौनो लाना आंथ' बुंखायो बेखौनो बिअ बिथांमोनानो फैगोन होननानै बुंखादों नालाय फिलआप खालामनो दा बेनिखायनो बेफोरखौ नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा दे बेखौ नोंथांमोना फिलआप खालामथारनाङा दायो बेखौ बुंखायो आङो बिनिफ्राय नैबे बुंदों आरो वेदार सेफलिं प्लान्टेड दुरिं आमरि ब्रिक्सा आन्दलन इज सार्भाइभिं एन्ड ग्रयिं जायफोर नोंथांमोना बे आमरि ब्रिक्सा आन्दलननि जे दंफां गायनाया थांबायबा येसआव होबानो जाबाय थाङाखैबा नो होदो बेहाय नैबेखौ नो होबानो जाबाय नो होगोन बिथांमोना माने जायफोर फिलआप खालामनो फैयो बिथांमोनानो बेहाय नो होखागोन दा बिनिफ्राय दंफां गायनाया दाना माखौ गायनांगौ जेनेबा दाथ' दंफाङा जेनेबा हमना ला नोंनिया बायसान्सआव जेनेबा फांनैबो गायनाया थैजोब्बाय अब्ला नोंथांमोनाथ' गायफिननांगोन नालाय दा बे गायफिननायाव नोंथांमोना माला गायफिननांगौ आरो माबायदि दंफांखौ गायफिननांगोन बेनि बागै एसे लिरनाय होदों बेहाय लिरनानै दंखायो आरो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों बेखौबो जाहाथे नोंथांमोना गासैबो मिथिनो हाखायो नैबे नायनो हागोन दे नोंथांमोना नैबे लास्ट नाम्बाराव नोंथांमोना नायनो हागोन आइ नाम्बाराव बेनो दं सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बार हेज प्लान्टेड द सेपलिं दुरिं आमरि ब्रिक्सा आन्दलन एन्ड द सेपलिंस शुड बी सार्भाइभिं एन्ड ग्रयिं इफ नट सार्भाइभिं जुदि थाङाखैबा निउ सेपलिंस आर टु बी प्लान्टेड इन प्लेस अफ डेट दुरिं द टाइम अफ फिलिं आप द फर्म अर बिफोर साबमिसन अफ द फर्म दा बेहाय बुंदों आरो नोंथांमोना दायो बेखौ गायनोबो हागोन एबा फर्म फिलआप खालामनाय समाव नोंथांमोना गायनांगोन बेखौ बेहाय बुंदों आरो जेनेबा नोंथांमोना दाबो गायखानो हागोन नङाबा नोंथांमोना दा गायाबाबो जेबो सिन्था नङा जेब्ला माने फर्म फिलआप खालामनो फैयो बे समाव नोंथांमोना गायनानै माने थैनाय जायगाया बे दंफां गायनाया जायगायाव नोंथांमोना गायफिनबानो जाबाय गोदान दंफांखौ बिनिफ्राय नोंथांमोना फट' साफायनानै बेखौ होनांगोन होननानै बेहाय बुंदों आरो नोंथांमोना दायो जेबो गायाबाबो जेबो नङा जेनेबा दा गायखायोबा नोंथांमोना जेसां माने माबा जानाय नंला आरो फट'खौ नोंथांमोना दायो बुखांना दोननो हागोन नाथायबा जुदि नोंथांमोना दा गायथ'वाबाबो सिन्था नङा जेब्ला फर्म फिलआप जायो बे समाव नोंथांमोना थाबैनो खामानिफोरखौ माने दंफांखौ गायनानै बे थैनाय जायगायाव गायनानै नोंथांमोना माने साफायनानै फिलआप खालामबानो जाबाय होननानै बेखौ बुंदों आरो फर्मखौ नाथायबा नोंथांमोना फट' बुखांनाय समावसो एसे टाइम लागोन आरो जेब्ला बिथांमोना फिलआप खालामनो फैगोन डकुमेन्टसफोरखौथ' नोंथांमोना रेडि दोननांगोन नालाय दा बेनिखायनो फट'खौ नोंथांमोना बे एसे सिगां नोंथांमोना जुदि दिहुननानै दोनखायोबा जेनेबा गायनानै नोंथांमोना साफायखायोबा नोंथांमोना एसे साबसिन जागोन आरो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बुंहरखानाय थाबाय दे बे खोथाखौ नोंथांमोना मिथिना लाखानाया जोबोद मोजां नालाय जेनेबा बिथांमोनाथ' सानसेयावनो लांजोबनोबो हागौ फिलआप खालामनानै दा बेनिखायनो नोंथांमोना फट' दिहुननायाव एसे प्रब्लेमबो जानो हागौ नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना जेनेबा जायफोर नोंथांमोननिया दंफाङा थांस'नासैबा नोंथांमोना बे जायगायावनो गोदान दंफांखौ गायफिनबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना साफायनानै बुखांना दोनखाबानो जाबाय जाहाथे जेब्ला फिलआप खालामनो फैयो अब्ला बिथांमोना लोगो लोगो नोंनि बे माबाखौ मोननो आरो फट'खौ मोननो हायो
दा नोंथांमोना गासिबो मिथिजोब्बाय जानांगौ बुजिजोब्बाय जानांगौ आं नोंथांमोननिसिम जाखिनि बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनो मोनाखैमोन बेफोरखौ आं खोन्थाहरजोबखाबायानो दा बेनि गेजेरावनो माखौबाफोर नोंथांमोना बुजिबावाखैबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन आं रिप्लाय होनो नाजागोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरो लाइक खालाम आरो जायफोर चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोननिसिम आं खावलायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना आरोबाव एसे उनाव बेबादिनो माखासे आपडेट भिडिअ मोनबाय थानो हाबावगोन बे स्किमनि बागै गोजोन्थों